गोख्रै बेखौ सुनानै आरोबाव ओंखाम ओंख्रि संहैदोसो नोङो। आं जिबो सुवा आरो ओंखामबो सङा आं दिनै। नों मा खालामनो खालाम। बेथा मा होनदोंलै नोङो हा? मा होनदों? आं सुवाबो आरो आं सङाबो। नों मा खालामनो खालाम। बा गथ'आ बारथारदोंना नों आंजों? सिरि सिरि जे खामानिखौ थिनदों बेखौ मावनोबा माव, नङाबा मोनगोनसो आंजों। सामफ्रामबो आंल' संनांगौ, आंल' सुनांगौ। दिनै सानसेखौ नों संनोबो हाला सुनोबो हाला नामाब्रा? साला दासो बुजि मोनजोब्बाय आं। साला आंखौ नोङो हाबा खालामने, आंखौ जि सुहोनो, आंखौ ओंखाम संहोनोसो लाबोदों ने नोङो हाबा खालामनानै? साला बेथा। होद साला, नोंलाय माथो खोथाखौनो एसेबो बुजिथाराब्रा। मा बुजिया हा? मा बुजिया? मिन्थिजोब्बाय आं गासिखौबो, नोंनि खोथाफोरखौ बुजिजोब्बाय आं। नों आंखौ खामानि मावहोनो थाखायसो हाबा लाबोदोंमोन ना? रुवाथि नङा आं नोंनि, मिन्थिबाय? हिनजावसो आं, नोंनि हिनजावसो। औब्रा, बेफोरखौलाय आंबो मिन्थिखागौ माथो। नों आंनि हिनजावसो होननानैलाय। ओमफ्राय जों हिनजावखौ मानो लायो? जों हिनजावखौ ओंखाम ओंख्रि संहोनो नङाबा जि सुहोनो नङाबा जोंलाय हिनजावखौलाय मानो लानो दरखार हा? ओरैनो जागारग्रा गैयियाव जागारग्रा, ओरैनो फ्रिनो नोंसोरखौलाय जोंलाय मानो फिसिनो दरखार नङाबालाय? नोंसोरखौ जोङो जोंनि जि सुहोनो, जोंनो ओंखाम संनानै जाहोनो, जोंखौ नायनो थाखायसो लायोब्रा हाबा। मानो बुजिया नोंलाय? साला दासो मिन्थिदों। नोंसोर गासिबो साला हिनजावफोरखौ बिदिनि थाखायसो हाबा लायो ने? औ, बिदिनि थाखाय लायाबालाय जोंलाय नोंसोरखौलाय ओरैनो मानो लागारनोब्रा? ओरैनो मानो लानो जों नोंसोरखौ? ओरैनो फ्रियावनो सोरबा नोंसोरखौ जाबाय थानो हायो नामा जों? नोंसोर जोंनि एसेबो खामानि फैयाबा? नोंसोर जोंखौ ओरैबायदि सिबिनांगौसो, जोंनि मावनायखौ जायै जायै साला जोंनि खिथु सिथु सुनानैसो होनांगौ नोंसोर हायोब्ला। मा खिथु सुनानै होनो? औ, नोंगौथ' आरो। नोंसोर ओरैनोबा जोंनि खामायनायखौ ओरैनो फ्रियावनो जागारबाय थायो। हायोबा नोंसोर जोंखौ ओरैबायदि सिबिनांगौसो भगवान बायदि। हायोबा नोंसोर जोंनि खिथु सिथु सुनानैसो होबावनांगौ, मिन्थिबाय? खिथु सुनानै होनो नोंनि? आरो नैबे नाफाथिया जाखायाखै नोंनि, मिन्थिबाय? बाप्पावे जाखायाखैसो जालायबावबाय हा? जाखायाखैसो जालायबावबाय? दालाय नोङो आंनि खामायनायखौ जायाखैबालाय सोर नोम्फानिखौ जादों नोङो हा? सोर नोम्फानिखौ जादों? साबधान जाखा, खुगाया बिसि जागोनबा आंजों। बिमा बिफासिम दाथांखा, मिन्थिबाय हा? बिमा बिफासिम दाथांखा, नङाबा दानो नोंनि बे खानाय जालालाखौ हमनानै बुखुजोबगोन आं, साला बान्दर मोखां। बाह बान्दर मोखांसो जालायबावबाय नों आंखौ हा? बान्दर मोखांसो जालायबावबाय? बे बान्दर मोखांजोंलाय मानो हाबा जानो नोङो हा? मानो हाबा जानाय बे बान्दर मोखांजों? नोंगौथ' आरो। दासो बिराद फस्थायसै आं। मानो हाबा जाफ्लांनाय आं नों बायदि सेंग्राजों। आबैमोना थिगखौनो होनखादोंमोन बेजों दा हाबा जा होननानै। आंबो जाम्बिया खोथाखौनो मानिनानै लायासै। दासो फस्थायनांबाय नों बायदिजों हाबा जानानै। मेरला साफा साफा सेंग्राफोरा, नोंनिफ्राय खथ' साबसिन सेंग्राफोरा आंखौ प्रप'ज खालामो। बिसोरखौ लायाफामानो नों बायदि बान्दर मोखांखौसो लानो मोनबाय आंहाबो। मानोथो जानाय? जायाबानो जायोमोन दा आंजोंलाय हाबा। मानो जानाय नोंहासो? नोंल' नङा मिन्थिबाय फस्थायग्राया। आंबो बुहुद फस्थायगासिनो दं। हाबाखौनो जानाङामोन आं दानो साला। सिरिथा नोङो साला खाला बान्दर। नों साला एम्बु सिथ्र' अमानि जात। जानायाबा अमा थां माथां जागोन बेयो साला जानायावबा अमा थां माथां। बैखौ नांगौ बै बे थोआ साला बाहान्दार गोनाङा। मा? नों आंखौ दिनै अमा होनबाय? औ, बुंदों आं। नोंखौनो बुंदों आं। माथो फाराग दं अमाजों नोंजोंलाय? आरोबाव अमाल' नङा एम्बु सिथ्र'बो होनबावदोंसो आं नोंखौ। बेथा गलाल नों दिनै आंजों।
उल्था होननो फैदों बियो साले नांबावगौ आरो हा नांबावगौ नांले जाबाय दिनैनि थाखाय एसेयानो जाबाय आरोबाव बे जि गांनैया गोख्रै सुनानै ओंखामा गोख्रै संफैदोसो आंखौलाय ओंखाम उखैबाय साला उल्था उल्था होननो फैदों बियो सालाया दासो मोनदों बोरै बोरै हेबनानै थांखो मोदोमानो फासिजोब्बाय बख'नोबो हाला आंनो नाङामोनलै बिदि हिनजाव प्रभु नों मानो बिदि खालामखो आंनो मानो बिदि हिनजाव हरखो नोङो साला मोसौआ जोलै मोजांनि गथ' नङालै बियो साला मोसौआ बाबा जिरायदों औ सना जिरायदों नै रावबो फैथ'वाखैना बिनिखायनो जिरायगासिनो आं दसे नंगौ नामा बाबा औ नंगौथ' आरो हाब दिनैलाय मा इमान देलायलायनानैलाय बहाथो थांनो नागिरदोंब्रा सनायालाय माबा बाबा बै सकसिम थांनानै फैनि आं दसे बेरायहैनि माबा माबि ओंखारबायदों खोमा लानानै फैनि मैगं मैलाफोर ए नंगौ नामा ओमफ्राय मैगं मैलाजों गोसोआव फैबाय हा माथो ओंख्रि जाबोखो माबाहाय बाबा थास' बिबारसोमोन मा थास' बिबार टेस्टिथारलै माथो नोंसिना ओंख्रिया औ नंगौथ' आरो बाबा दा थास' बिबार ओंखारनायनि सम ना बेनिखायनो जेरावबो थास' बिबार औ नंगौथ' आरो सना दा साननैसो जेरावबो थास' बिबारनिल' दावराव नंगौथ' आरो ओमफ्राय बाबायालाय जायोना जाया थास' बिबारखौलाय जायो मानो जाया जानो आजिखालि सोरबा थास' बिबार जायै मानसि दंबावो नामा ओरैबायदि गोथाव मोदोमनाय मोनो आं थास' बिबारखौ ओंखामानो हाब्रेलायो आंना थास' बिबार मोदोमबाथाय नंगौ नामा बाबा नंगौब्रा नंगौ ओरैबायदि गोथाव मोदोमनाय मोनो आं थास' बिबारखौ दे अब्लालाय बाबा नोंनो मालाबा संनानै फैगोन आं एकदमबारे गोथावनो मोदोमलायनाय थास' बिबारखौनो लाबोमार आजिखालि बहुद जानो लुगैगासिनो दंखायो आं मोनजाथाराखैना थास' बिबारखौनो दे जागोन दे बाबा मालाबा संनानै फैनोसै आं नोंनो दे थाथ' दे बाबा आं सकसिम थांनानै फैनि दे जागोन थांदो थाथासुथु थास' बिबारखौ मालाबा लाबोमार दे जागोन दे बाबा